मोनसे गोजोनथाव खौरां लाख लाख Bsnl Sim बाहायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां Bsnl Sim बाहायगिरिफ्रा थाबैनो 5G नि सिबिथाय मोनगोन। टेलिकम मन्त्री ज्योतिरादित्य सिंधियाया बे खौरांखौ होदों। थारैनो टेलिकम मन्त्री ज्योतिरादित्य सिंधियाया 5G सिबिथायनि आनजाद नायनायाव जाफुंसार जादों। नंगौ, हादरनि मोनफ्रोमबो जिल्लायावनो Bsnl नि 5G सिबिथायखौ मोननो हासिगोन आरो Bsnl Sim बाहायगिरिफ्रा नेटनि सिबिथायाव गोख्रैथि मोनगोन। भारत सरकारा थाबैनो Bsnl Sim नि 4G आरो 5G सिबिथायखौ जागायगोन। Bsnl आ सिगांनिफ्रायनो हादरनि गोबां ओनसोलफोराव Bsnl नि टावारफोरखौ बांहोबोगासिनो दं। लोगोसे Bsnl आ गासै 15 प्लानफोराव गोबां अफार हगारदों। बे समाव जिअ आरो एयारटेल सिमनि रिचार्जनि बेसेना बांनायनि उनाव Bsnl खौ लाख लाख रायजो राजाफ्रा अनसायदों। थारैनो जिअ सिम आरो एयारटेल सिमनि थाखाय गिदिर खहा। रिचार्जनि बेसेना बांनायनि जाहोनाव जिअ आरो एयारटेल सिमआ खैफोदाव गोग्लैदों। थारैनो जिअ आरो एयारटेल सिमनि रिचार्जनि बेसेन बांनायनि उनाव हादरनि लाख लाख सुबुंफ्रा Bsnl सिमाव सोलायदों। नंगौ, लाख लाख Bsnl सिम बाहायगिरिफ्रा थाबैनो 5G नि सिबिथाय मोनगोन। टेलिकम मन्त्री ज्योतिरादित्य सिंधियाया 5G सिबिथायनि आनजाद नायनाया बे समाव सोलिगासिनो दं। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।